आइ आफा रायजो राजाफोरनि नाजानायाव थांनाय बिटिसि इलेक्शनाव जोङो मोनसे गोदान सरकार मोननो हादों आरो बे गोदान सरकारा दिनै आइ आफा रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय मास मोननैयावनो माखासे हाबाफारि मावफुंनो आखायाव लादोंमोन। गिबियावनो नोंथांमोना मिथिदों बर' रावनि थाखाय जोंहा मोनसे डाइरेक्टरेट आसामाव खुलिनाय जाबाय। बेजों लोगोसे बर' रावा आसामनि अफिसियेल राव महरै बेखौ गनाय जाबाय। बेजों लोगोसे जेसेबां जोंहा भेन्सार स्कुलफोर दङ बे गासैबो भेन्सार स्कुला प्रभिन्सियेलाइज जानायनि लामायाव फैबाय। दा बेजों लोगोसे आरोबाव जोङो बे बिटिआर आव थांनाय बिटिसि आव मोनै डिसिएसपि नि गोहोखौ जोङो मोननो हाबाय। दायो डिसि आ जोंनि आखायाव फैबाय। दा बेवहाय बे बिटिआर गोरोबथानि बोसोरसे जानायाव जोङो जे बोसोरारि खुंदोंमोन बेवहाय भारतनि नखर मन्त्रि अमित शाहया फैनानै बिथाङा मोनबा जोंनि गुबुन गुबुन फसंथानफोरखौ बेखेवलांदों आरो बे फसंथानफ्रा जोंनि रायजो राजानि थाखाय लुफुंजागोन। जोङो मालाबाबो सानाखैमोन जे मोनसे गोरोबथा जागोन आरो बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गंनै गंथाम मेडिकेल कलेज फैगोन, जोंनि गेजेराव NIT फैगोन, जोंनि गेजेराव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि फैगोन, बेबायदि माखासे फसंथानफोर फैगोन। जोङो बेखौ मालाबाबो साननो हायाखैमोन। नाथाय दिनै नोंथांमोना बयबो नुनो मोनबाय बे बिटिआर गोरोबथाया जानायनि उनाव जोंनि ओनसोलाव गोजोन थासारियाथ' फैबायानो, बेजों लोगोसे जौगानायनि लामायाबो रोखा जाबाय। दा मानगोनां रायजोफोर, थांनाय बिटिसि गोरोबथानि समाव बै समनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारी चन्दन ब्रह्म बिथांमोना फोसावदोंमोन जे जों मोनसे मडेल बिटिसि गायसनगोन होननानै। जोङो रायजो राजाफ्रा बयबो गोजोननाय मोनदोंमोन। जों नेबाय थादोंमोन जे दिनै नङा गाबोन बिटिसिआ मडेल बिटिसि जागोन। जोङो बेखौबो बुजियाखैमोन मडेल बिटिसिआ मा मडेल जागोन, बिनि लामा सामाया मडेल जागोन, बिनि स्कुल कलेजा मडेल जागोन, बिनि बबे मोनसे जिनिसा मडेल जागोन बेखौ नायनो थाखाय जों नेबाय थादोंमोन। नाथाय नायैनो 17 बोसोर थांबाय, जोंनि खुनु मोनसे जिनिसा मडेल जायाखिसै। खालि बिथांमोननि न' बां लुनाय, बिथांमोननि थाखा फैसा खामायनाय, बिथांमोननि बेफार बानिज्य खालामनायासो मडेल जाबाय। आइ आफा रायजो राजाया गोरिब गुन्द्राया जेबो मोनाखिसै। दा नंखायनो दिनै जोंफोरबायदि मानसिफ्राबो राजखान्थियाव फैनो गोनां जादों। आंनि जिउआव खुनु दिन आं सानफेराखैमोन जे आं मालाबा राजखान्थियाव फैगोन। हारिनि थाखाय सोमावसारनायाव बारसोमदोंमोन, हारिनि मानसिफोरजों राजा लामा रेल लामा गसंफादोंमोन, स्लगान होदोंमोन, धरना होदोंमोन, बायदिसिना खोथा बाथ्राफोरखौ लानानै दिल्ली दिसपुरनि अफिसारफोरजों मन्त्रि मनलाफोरजों नांलायदोंमोन हारिनि थाखाय। नाथाय उनाव फैनानै दिनै राजखान्थियाव जोङो फैनो गोनां जाबाय। BSc मोननाय समाव जों बयबो बरायदों, BTC मोननाय समाव जों बयबो बरायदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो, बेसेबांबा बुरजा मानसि थैनानै, थै आरो जिउ होनानै, पुलिस मिलिटारिजों बुग्लिजानानै जेल जानानै मोननाय बिटिआरखौ बिथांमोना BPF नि दैदेनगिरिफोर हाग्रामा महिलारी चन्दन ब्रह्म बिथांमोना बेखौ गनायना लाया होननानै फोसावदों। दा जि बिटिआरआव बे बिटिआरखौ सोरजिनो थाखाय जथेस्थ' रायजो राजाफ्रा खस्थ' खालामनांदों, थाखा फैसा गारनांदों। बे बिटिआरखौ बिथांमोना जेला गनायना लाया होननानै बुंबाय, अब्ला जोङो दिनै राजखान्थियाव फैनो गोनां जादों। मानोना बिटिआरआवनो दिनै ओरैबायदि मोनसे थासारि फैबाय। थांनाय समाव जोंनि गामि गामि आर्मि पुलिसा गिदिङोमोन, मानसि नायगिरोमोन। दिनै जोंनि गामिफ्राव आर्मि पुलिसनि दावरावा गैला आरो मालाबाबो जानाय नंला। बेजों लोगोसे जोंनि सेंग्राफ्रा न' बां गारनानै खारनो गोनां जादोंमोन, हाग्रा बंग्रा थानो गोनां जादोंमोन। आरो गोरोबथाया जानायनि उनाव दिनै बिथांमोना बयबो गावबा गावनि न' आरो गामियावनो थानानै बिमा बिफा बिब' बिनानावजों संसार जानो हानाय जाबाय। मोजां मोनसे गोग्गो नखर संसार दानायनि खोथाखौ बिमा बिफाजों रायलाय होनलाय खालामनानै, बिदा फंबाय रायलायनानै मोनसे मोजां हाबाफारि रनसायनो हानायनि मोनसे सम फैबाय। दा बेबायदि मोनसे मोजां गोरोबथाखौ बिथां हाग्रामा महिलारी चन्दन ब्रह्म बिथांमोना लुबैयाखै। बेराफारसेथिं बड'लेण्डआवथ' जों BSc BTC बिटिआर मोनबाय, बाहेरनि बर' फिसाफ्रा जेबो मोनाखैमोन। आरो बै समाव दिनै बड'लेण्डनि बाहेरनि 10 लाख बर' फिसाफ्रा जोंनि राजखान्थि मोनथाया माला मोनगोन बेखौ लानानै गोबां सिन्था जायोमोन। बिथांमोनाबो सोमावसारफादोंमोन, बिथाङाबो जिउ होफादोंमोन, बिथांमोनाबो थै होफादोंमोन, बिथांमोनाबो जेल जानांदोंमोन।
नाथाय बिनि उनाव नैबे गोरोबथा जानाय लोगो लोगोनो नैबे गोरोबथानि गेजेरजोंसो बाहेरानि बर'फोरनि थाखायबो बड'लेण्ड बर' कसारी वेलफेयार काउन्सिल मोनसे दाजाबाय। दा बेफोरबायदि मोजां मोनसे एकर्डखौ बिपिएफनि मानसिफ्रा हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म बिथांमोना मालाबाबो बरायाखै। बिथांमोना सोंखारिदोंसो हारिया जेखौ मोजां मोनो, हारिया जेजों जौगागोन, हारियाव जायजों हारिनि जेंनाफ्रा सुस्रांजागोन बेबायदि मोनसे हाबाफारिखौ बिथांमोना सोंखारिबोदों मानगोनां रायजोफोर। दा नंखायनो दिनै जोङो साननो गोनां बाध्य जादों जे बिथांमोननियाव हारिनि फारसे साननाय गोहोआ दङना गैला, हारिनि फारसे गाबखांनाया दङना गैला। राजखान्थिनि नामाव दिनै बदरुद्दिन आजमलजों गाबोनो तरुण गगৈ बिथाङा गैला, कंग्रेसजों जायजों गोसो बिजोंनो बिथांमोना दिनै बारसोमनानै गावबा गावनि गादि लानाय पावार लानायनि अंकखौल' खालामदों। आइ आफा रायजो राजाया मा मोनदों मा मोनाखै बेखौ लानानै जेबो हिसाब गैया। 5 बोसोरनि उन जेला इलेक्सन फैयो अब्ला गरफा गरनै थाखा रानोनो। जाय थाखाया रायजो राजानिखा, जायखौ रायजो राजाया अराय सम मोननांगौ बेखौनो बिथांमोना जानानै उनाव रायजो राजाखौ बायनो नागिरो, रायजो राजाखौ बायलाय फानलाय खालामनो नागिरो। जाय रायजो राजाया जोंनि बिमा बिफा, जाय रायजो राजाया जोंनि बिदा फंबाय, जाय रायजो राजाखौ लानानै जोङो इयुनाव मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमां रनसायदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंनाय बायदि, बे रायजो राजाखौ दिनै बिथांमोना बायलाय फानलाय खालामो, रायजो राजाखौ गावसोरनि आखाइ मोजोमाव थानाय बायदि बाहायो। दा नंखायनो रायजोफोर दिनै सम फैदों। बे हारिया बेसेबांबा जुजिनानै संसार जाबोनाय हारि, बे हारिया दिनै मालाय सुथुरफोरजों जुजिनानै दिनै गावनि राव थुनलाइ हारिमु फोथांनानै लाखिनाय मोनसे हारि। आरो बे हारिनि सोरबा साफा सानै मानसिया हारिखौ थगायनो नागिरोब्ला, फोथाय खेबस' खालामनो नागिरोबा, हारिनि मानसिफोरखौ जुदि बिथांमोना अराय सम नेवसिनानै जानो नागिरोबा बिनि फिननायखौ जोङो नागिरनांगोन रायजोफोर। आरो दिनै सम फैबाय बेनिखायनो जे नैबे बिसायख'थिनि गेजेरजोंनो जोंनो थार बिजिरनायखौ जों नागिरनांगोन। माबायदि 27 बोसोराव बिथांमोना जोंनि आइ आफा रायजो राजाखौ थगायबोखो। दा नंखायनो रायजोफोर जोङो 2 मासल' जाबाय सरकार दानाया। बे 2 मासाव दिनै हा हुनि मोन्थायखौ लानानै जोंनि आइ आफा रायजो राजाफोरा गाबखांदोंमोन। जोङो हा हुनि मोन्थायखौ मोनगोन ना मोना? मालाय हारियाथ' मालाय, जोंनि हारियावबो गोबां सुबुंफोर दङ दिनै हा गैजायै। आरो बेखौ नोजोर बोनानै सरकारा मास मोनसे जानाय लोगो लोगोनो 5,700 सुबुंनो हानि पाट्टा होनाय जाबाय। फरेस्ट ओनसोलाव थानाय मानसिफोरनो नैबे 2020 मायथाइयावनो 21 मायथाइयावनो जोङो गासैनोबो हानि मोन्थायखौ होनो थाखाय जोङो थिग खालामनाय जाबाय। बेजों लोगोसे थांनाय गोलाव समाव जोंनि मानसिफ्रा सानबायमोन जे जायफ्रा थाखा फैसा गैया बिसोरो खुनु दिन साख्रि बायनो हानाय नंला होननानै। मानोना बै बिपिएफनि सरकारनि समाव 4 ग्रेड 3 ग्रेडनि साख्रियाबो बिथांमोना लाख लाख थाखा लानानै फानोमोन। जोंनि समाव दाख्लैबावै जोङो 2060 साख्रि होदों, मास्टारनि साख्रि रावनिफ्रायबो थाइसे फैसा लानो होआखै। अफिसारफोरखौ गोख्रों बुंनाय जादों सोरबा थाइसे थाखा लायोबा डाइरेक्टलि बेखौ सासपेन्ड खालामनाय जागोन आरो थाइसे थाखा लायालासिनो बिथांमोना साख्रि होनो गोनां जादों। दा नंखायनो रायजोफोर दिनै जोंनियाव सोलायनाया फैबाय, गोजोन थासारिया फैबाय, रैखाथिया फैबाय। आरो बे समाव फैनानै सोरबाया जानला मोनला खालामोबा बेखौ आइ आफा रायजो राजाफ्रा गोख्रोङै गसंनांगोन। दा नंखायनो रायजोफोर आं नोंथांमोनखौ खावलायदों जे नैबे बिसायख'थिया जोंनि हारि थांनाय थैनायखौ लानानै जुजिनायनि मोनसे बिसायख'थि। जुजिनाया सिलाय लानानै हाग्रायाव थांबाल' जाया, पुलिस मिलिटारिजों गावथारबाल' जाया। बे राजखान्थिनि जुजिनायाबो मोनसे जुजिनाय। आरो बेवहाय जुदि जों साननाय लुबैनाय बायदि सोरबा मोजां मानसि सासे दैथायहरनो हायोब्ला बेयो जोंनि ओनसोल जौगानायजों हारि रैखाथिनि लोगोसे गोबां खामानिफोरखौ मावनो हायो। दिनै जोंहा आइजोफोरा गोबां जेंना दङ, फरायसाफ्रा जेंना दङ। दिनै जोंनि गोबां मानसिफ्रा दिनै हाजिरा मुजिरा मावनानै जादों, बेराम नायजानो फैसा गैया। बे जेंनाफोरखौ जोङो बोस्रांनांगोन। गोबां जोंनि आइजोफोरनि खर'आव बन्धन बेंकनि लन दङ। बे बन्धन बेंकनि लनफ्रानो दिनै जोंनि बर' न'खराव नांलाय खमलायबो खालामो, बायदिसिना थासारि खालामो। दा नंखायनो जोङो गभर्नमेन्टजों रायज्लायनानै थिग खालामबाय आसामाव गोदान गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो जेसेबां बन्धन बेंकनि लन दङ बेखौ खेबसेयावनो सरकारा सुख'जोबनानै होनांगौ। बे बाथ्राखौ जों सरकारजों रायज्लायदों आरो सरकारा बेखौ थिग खालामबाय जाहाथे जोंनि आइजोफ्रा बेबायदि माखासे जेंनानिफ्राय उदां जानो हायो। दा बेजों लोगोसे जायफोर फिथा फाननानै जादों, मैगं फानना जानांदों, बन फाननानै जानांदों, जौ फाननानै जानांदों, बिथांमोननि थाखाय 10,000 अनसुंथाइ होनो थाखाय जोंनि गोदान सरकारा थांखि लादों। आरो बेखौ जों अलरेडि पास खालामखाबाय।
दा मानगोनां रायजोफोर आङो सिगांबो बुंदोंमोन दाबो बुंगोन साख्रि बाख्रिया बारा ओंखाराबो जानो हानाय नाथाय गोबां खामानि मावनानै जोङो संसार जानो हायो थांनाय 17 बोसोराव खुन्दुं कम्बलनि साप्लाय होनानै कौटि कौटि थाखा जानानै थांबाय 2,000 कौटिनि दाहार गालांबाय जोंनि खर'आव आरो दिनै जोङो हिसाब खालामनानै मोनजोब्बाय सिडि फाननो माबा फाननो कौटि कौटि थाखा बिथांमोना जाजोबनानै खारबाय दा नैबे समाव जोङो बेखौनो थिग खालामदों नैबे बैसागो थांनायनि उनाव जेला सरकारनि खामानिफ्रा जागायगोन बे गासैबो गोरिब गुन्द्रानि रायजो राजानि थाखा जाग्राफोरा साफा साफा किन्तु जेलाव थांनांगोन बेवहाय जोंनि दाय गैया बेखौ फाइलफोरखौ रेडि खालामनाय जाबाय दा मानगोनां रायजोफोर नैबे समाव आं नोंथांमोनखौ खावलायदों नैबे गोनो गोथो खालामनायनि सम नङा हारिया गोब्राब थासारिजों फैदों आरो दिनै साफा सानैया माबा गेलेनाय बायदि सेंग्राफोरखौ सिलाय लानानै हाग्रायाव थांनो थाखाय थुनज्लायदों भारतआ बेसेबांबा पावारफुल मोनसे हादोर बेवहाय जोंहा 10-15 जन 100 जन 200 जना सिलाय लानानै जेबो मावनो हाया जायनि थाखाय दिनै एनडिएफबि बायदि बेसेबांबा मोनसे स्ट्रं आफादा हारिनि स्वार्थआव दिनै फैनानै सुक्ति खालामनानै न'आव दिनै बिथांमोना फैदों हारि दानायनि खामानि मावनो होननानै दा नंखायनो बे गाज्रि थासारिफोरखौ जों मालाबाबो बरायनाङा रायजोफोर जौ जुवाजों समाजखौ धंस खालामनो नागिरदोंमोन उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ जुवा गेलेहोनो नागिरदोंमोन दैजिं फेस्टिभेल खुंनानै बेसेबां मानसि थैयोमोन दिनै बेफोर गासैबो बन्द जाजोब्बाय गोदान सरकार फैनाय लोगो लोगोनो क'क्राझार टाउननि सोरगिदिं मेला खुङै खुङै जुवा होयै होयै सेंग्राफोरखौ गाज्रि खालामजोब्बायमोन दायो क'क्राझार टाउननि माखासे मानसिफ्रा आंखौ बुंदों जे एबारसो फंबाय सरकार गोदान फैनायखायसो एबार जौ मेलाफ्रा बन्द जाजोब्बाय जोंनि मानसिफ्रा बेसेबांबा मोजां जाबाय जोबोद मोजां जाबाय होननानै बिथांमोना बाख्नायदों दा बेनिखायनो रायजोफोर नैबे समाव जोङो गोग्गो समाज दानायनि फारसे दावगालांनांगोन दा UPPL नि सरकार दङ फैगौ 5 बोसोर बे सरकारा थागोन आरो बे UPPL नि सरकारनि समावनो आंबो गावनि गोसो सिंनिफ्राय आंबो थिग खालामदों बे 5 बोसोराव जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ ओंखाम बोथिनै मोनजानाय खालामनांगोन फरायसाफोरनो गोग्गो सोलोंथाइ होनांगोन आइजोफ्राबो माबा मोनसे खामायनानै जानो हानाय लामा मोननांगोन आबादारिफ्राबो गोख्रों जानांगोन समाजनि मोनफ्रोमबो आयदा बिथिं हाबाफारिफोरखौ जों गोख्रोङै मावफुंनानै बड'फाया होलांनाय बिबान गेरेमसा हारिखौ दानांगोन रायजोफोर दा नंखायनो आं बयखौबो खौसे जानो थाखाय खावलायबाय नैबे समाव जेबो गोनो गोथो जानो नाङा चन्दन ब्रह्म बिथाङा 15 बोसोर सिगाङावबो मन्त्रिमोन दाबो मन्त्रि नाथाय हारिया मा मोनखो रायजो राजाया मा मोनखो ओनसोलनि मानसिफ्रा मा मोनखो इलेक्सन फैबाल' जौ बेदर जानो बिथांमोना रानो नङाबा आइ आफाखौ नायनो समानो गैया दा नंखायनो जोङो सासे ओरैबायदि बिजाथिखौ लाबोदों जाय बिजाथियानोखि थांनाय 25 बोसोर हारिनि थाखाय बावसोमबाय कुनु दिन जौ जुवा सादा बिराद बिरि सिगारेटनि खाथियाव थाङा नंखाय बाथ्रा बुंनो हाया सासे लेखा गोरों जोबोद हार्ड वार्किं गोब्राब खामानि मावनो हाग्रा सेंग्रा जोहोलाव जयन्त बसुमतारी आरो बिथांखौ दिनै बर'ल' नङा गुबुन हारिफ्राबो अनसायदों राजबंशीनि लिडार दङ बेवहाय माइनरिटिनि लिडार दङ बंगालीफोरनि लिडार दङ गासिबो हारिफ्रा बिथांमोनखौ नागारनानै दायो लोब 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 जों UPPL जों फैजोब्बाय आरो बिथांमोना बुंदों जे थांनाय BTC इलेक्सनाव जोङो गोरोन्थि मावफ्लांबाय आरो दिनै नोंथांमोना जे हानि मोनथायखौ होबाय बा गोबां मोनथायफोरखौ होबाय बेखौ नुनानै जोंनि गोसोआ गाबखांदों आरो एबार इलेक्सनाव जायखौनो बिजाथि होआ मानो बेखौनो UPPL नि बिजाथिखौ होनो थाखाय बिथांमोना जानजि खाफ्राबाय दा नंखायनो नैबे बिसायख'थियाव कुनु गोनो गोथो गैया UPPL नि बिजाथिफ्रानो देरहाजोबगोन रायजोफोर दा नंखायनो रावबो गावबा गावनि भटखौ नस्थ' खालामनो नाङा सोरबा फैसा जासियोबोला बे फैसाया रायजो राजानिखा नाथाय भटखौ नोंथांमोना बयबो UPPL नि बिजाथि जयन्त बसुमतारी होनो